Yang besar kan thằng sẽ yang gwrw.
हेलौ लोगोफोर हेलौ खामानियावसो दंमोन दै आं दासो ओंखारदों न'आव थांनो Roma madam सफैनो हाबाय जोंहा थेंक इउ सो माच Bikrickson like don't thank you so much गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बोरै जाखो माथो हेलौ आरौथि सफैनो हाबाय जोंहा थेंक इउ सो माच लामासो थाबायगासिनो दै रायजोनि खामानि दं नालाय खबर सबर माब्रै रमान थेंक इउ जा आरौथिया होनदों मा खबरनो बिदिनोलै गेजेरावनो नोंहालाय माब्रै खबरालाय मा होनदों जोंहा एबियाव मा होनदों बेयाव दं आं माबायाव दङलै लामासो थाबायगासिनो माने रायजोनि खामानि दंमोन नालाय ओमफ्राय जोंहा रमाया मा होनदों आरौथि आं आइदि हरनायखौ मा होनदों ओमफ्राय मा होनदों जोंहा आरौथिया गैया आंहा गारियावसो आदसा आं 10 आइडि हरदोंमोन नै 10 आइडि हरदोंमोन नै आरौथि नोंनो रमा जोंहा आरौथिया मा होनदों रमा आब' आंसो सोलाबाखै आदसा सोलाबा हरबानो जाबाय बिथाङा गारि सालायो दै सोलाबबा हरगोन बियो दा नोंसोर रायज्लायथ' दे आं एसे लामा थाबायग्रोनि बेस्थ'आव दङना सान्दुंआबो जा थांना खुगाबो मा नांनायनि 11थाव होना होनायखौ ब्रा जारलासो जागोनलै लेटन सफैनो हाबाय जोंहा लेटन ब्र थेंक इउ स' माच आंनि लाइफआव सफैनायनि थाखाय जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा नै ओरैसै थेंक इउ लाइक डन थेंक इउ स' माच आं कमेन्ट फरायनो एसे माबा जासिगोन दै आं थांग्रोनि न'आव थांग्रोनि आङो दा नायबाय थानोसै आं लामा थाबायग्रोदों आं नोंसोर रायज्लायबाय थागोन दे
नोंनि महरा मादि जादु दङ नोंनि रावा मादि मैया दङ नोंनि महरा मादि जादु दङ नोंनि रावा मादि मैया दङ दिदोमसो सफैनो हाबाय लाइक डन थेंक इउ स' माच आं दा कमेन्ट फरायथ'नो हानाय नङा दै जिखुनु जाया न'आव सौहैग्रोनि र' लामा थाबायगासिनो मोनखानोसै आरोना नोंसोर रायज्लायथ' दे मा मुद होबानो दा खारजोबलायगोन ओंखायनो मुद लामा थाबायगासिनो आङो एसे बेस्थ'थ' आङो रायजोनि खामानि मावदोंमोन आरोना दा जोब्बाय न'आव थांसिगोन आङो दा क्या हुआ रे गल गला हो गया नोंखौ गोसोखाङै खाङै सुजुबाय आं दोंसे खन्थाइ थेंक इउ स' माच लोगोफोर गैलालाय गलगला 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 दावदै तुलुनि सफैनो हाबाय थेंक इउ स' माच लाइक डन गैया मोनायाव हाबहैनो हायाखिसै उनावहाय बे सफैनो हाबाय खिन्थुबा हले आं बिदि माबाथ'नो हागोन दै आं न'आव गैथ' न'आवबो मोनखानोसै नै नेटआबो मा जाफैयो र' बेयाव फैबाथाय होद सरि मोनथामसै लोगोफोर र' सान्दुंआबो जा थां थां फाग्लासो हाय दाय भगबान गोसोखाङै सुजुबाय आं खन्थाइ
जाबायना जायाखै हो दाबो जाया जाग्रोबानो जायो हा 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 खालामसै आं स्टार्ट तुरनि सना मा खि जाखो माबाया ओमफ्राय सोदों कुक अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा कुक अन थेंक इउ कुक मेदाम आं नोंनाव थांनो हायाखै दै खामानि दंमोन नालाय एसे हाबनो हायाखिसै आङो खबर मोनाखिसै आरोना ओमफ्राय मा होनदों कुक मा ओंख्रि जाखो नो ओमफ्राय थुलुं आरति ओंख्रिया खुमब्रा ना आदसा गोथावानो दे ओमफ्राय जोंहा मा होनदों सोर बियो पि एस किक मा होनदों क्रिकसन थुलुनि आब' लोगो जादो दे नो ओमफ्राय कुकआ मा होनदों आरति सना मुला आलु ओमफ्राय जोंहा मा होनदों ओमफ्राय मा होनदों जोंना पियासा मा होनदों आरति आदा लोगो जादो नो ओमफ्राय मा मास ओमफ्राय जोंहा मा होनदों कुकआ स्कुल थांनो ओंखारदों ओमफ्राय जोंहा थुलुआ मा होनदों आंहाथ' कमेन्ट लिरनो मोनला दा आं स्कुल थांनोसै अन दोननानै आं दे जेबो नङा दे गारि सालायनायावल' बोरैहाय कमेन्ट लिरनो ओमफ्राय मोनदों एस पि ना इ एस सि पि एस पि आंना नेटवर्क प्रब्लेम ओमफ्राय जोंहा मा होनदों न'आवसो आं गारि सालायाखै नामा होमबा कमेन्ट खालाम दे नो ओमफ्राय मा होनदों जोंहा पियासा आइडि हरदो आदानो आइडिया दंमोनलै आगै आं दाख्लै औ नै आं दाख्लै हरजोबदों ना आगै नोंनो पियास आगै दाख्लै आंनाव मोननैल' खामोन आरोना आइडियाहाय नोंनो हरजोबदोंना आङो दाख्लै हरजोबदों आङो सोरनि माबामोनथाय सोरनियाव मोनथाय आं हरनाया मोननैबो हरजोबखादों दे आगै दे जा रमाउन ओमफ्राय मा होनदों पि एस कमेन्ट अके नो ओमफ्राय गल गल जादोंमोन आरोना दाबो जागासिनो नामा आरति ओमफ्राय न'आव गल गल गिदिङो ए ओमफ्राय जोंहा गोदान सफैनो हादों खोमालै दिपा गयारि ना आंजों लोगो दंमोन लाइक दन आदा थेंकिउ स' माच आगै
थेंक इउ सै आंनि लाइभआव सफैनो थाखाय थेंक इउ गासै लोगोफोरनिसिम ओमफ्राय जोंहा आं फुजा अफिसियेल वा लागावदों होनबालाय साल्ला दिनैसो मोनथिगारबायलां जानला मानलाबानो मोनसे चेनेल खुलिखुमाना दंबावो आरो बेयो हस जागोनलै ओमफ्राय दिदोमस्रिया मा होनखोथाय हाय होनखोना बाय होनखोथाय होजागोन आंजों ओमफ्राय मा होनदों जानला मोनला थांनो ना मा होननाय जाखो बेबा हाय होनखोना बाय होननाय जाखोथाय मोनथिला आं आसि थाइबा खोन्थाबाय आरो जिखुनु जाया थांनांगौबावले दाहायसो मोनगोन आं नोंनि लाइफआवसो ओमफ्राय मा होनदों जोंना रमा अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों दिपा गयारिया मा होनदों जोंना निउ फ्रेन्ड काम ओमफ्राय जोंहा पिएस आब' माने गोदान जाखोनो चेनेला गोदान खुलिलायबाय बियो बैना जालायबाय नालाय मालाय आमोखिया मन' जाबावबायसो ना बेना हास्लाबखायालै सयथि मालाबानो 2K जारलाहैबाय दिनै दिदोमस्रि लोगो जादो देनो हास्लाबखाया आरति मा खबर होनो जोंहा दिदोमस्रिया सिस्टारा जोंना मा होनदों आरति आगै गोदान जाबायनो ओमफ्राय जोंहा दिपाया मा होनदों नाइस थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा होनदों हाय दिपा होनो जोंहा माबाया पिएसआ फुजा अफिसियेल सोलोंलै दे बियो दा बेखौबो मोजां नायाखैमोन दा आं मानसिखौ ब्लु हो दा अके आं होगासिनो थांखो ना माखो ब्लु होबायमोन आङो पिएस आगै ओमफ्राय मा होनदों रमा अन थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मा होनदों दिदोमस्रिया अके जाय लोगो जायो लोगो जाना कमेन्ट हरना दोन आं रिटर्न होजोबगोन बयनोबो आं बेथ' दा आदसा सोर सोरनो बिजि दङ माबा बिजि दंलायनो सोर सोरनो लोगो नांगौ दिदोमस्रिखौ कमेन्ट खालामना हो आरो ना ओमफ्राय आं होनबा माबानिखौबो दिपा आगैनिखौबो ब्लु होना होनोसै दे लोगो खालामलायबानो जाबाय नों जायखौ सोरखौ गोदान नुदों बेखौ खालामबानो जाबाय आगै दे ब्लु होना होबाय ओमफ्राय जोंहा आरतिया मा होनदों दिदोमस्रि आं दिनैसो सिरि मोनदोंलै जारला आंहालाय मा जाखोब्रा फिलायसो नंबाय थादों साला ओमफ्राय जोंहा मा होनदों आरति हर दे नो ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय लोगो जानि दै दिपा आगैनो लोगो जालाय दे लोगो जालाय ओमफ्राय मा होनदों औ माबा दिदोमस्रिया होनदों औ दिनैसो नुखामोन आरतिनो ओमफ्राय आरति सालथे मा खबर
ग्राय मा होनहरगोनलै एमएमबिया जोंना मा होनदों PS फुल भिडिअ नायना रिटार्न खालाम दे कमेन्ट हरना दोनबाय आं 2 मिनिट्स भिडिअ 2 मिनिट्स भिडिअ नायदों आच्छा जोंहा PS नै जोंहा थुलुनिया माबा खालामबायनो साब खालामबाय नोंखौ बे खालामफिनबाय जाबाय आरोना माला मोननै चेनेल जाखो फात्ता गैयालै सथि हास्लाबखामारा बिसोरो जोंहा आरो ओमफ्राय बेखौनो दाबो आवगायनो हाया माला 1K जागोन माला वाच टाइम जानानै मन' खालामनो हागोन फात्ता गैला आरोना ओमफ्राय दिदोमस्रिया हाय हेलौ ओमफ्राय मा होनदों एमाव आदा सना बोरै दं सोरमोनलै गेजेरावनो आगै दिफा ओमफ्राय मा होनदों ब्राइट मार्कखौबो खम खालामना लाफ्लांलायबायलै खम बारा नोंहालाय मा खबर ओमफ्राय दिपा आरती मा होनो दिपा लोगो खालामदो देनो बोरैबा थुब्रलाबायलांफ्लांलायबायलै जारलासो कमेन्टआनो थालांजोब्बाय बादबोजोब्बाय दै खिन्थु बे खालामफ्लांना होलांजोब्बायसो गैला अबे डिस्ट्रिक्टआव थाहैखोथाय फात्ता गैला आरोना बेखौ फरायखांखाबाय दे जारलासोलै ओइ जे दाना फरायनो जा प्रब्लेम मोनग्रा जाबाय आं दाना लाइभखौनो माबाखौनो स्कुलाव बोरै जाखोब्रा आन्दायलायलाङोलै आहा बिदिबाथाय नुवाखै मासदिनि आखाइफ्राबो आखाइ बबाव नांलाबायोथाय फात्ता गैया निरज सफैनो हादों जोंहा थेंक इउ स माच रमावन थेंक इउ
रमाया जोंना मा होनदों आर'थि जायाखैनो खालांजोब्बायलै खारबोजोब्बाय माबाया थाबोजोब्बाय सरि दै लोगोफोर कमेन्टआ थाबोजोब्बाय सोर सोर मा मा लिरामोनथाय लाइभखौ माबा फरायनो इन्टारेस्ट मोनासो मोनगासिनो आं मा होनदों आर'थि डिडि हेलौ मर्निं जा माबाया आर'थिया डिडि नङालै दादासो आं रागाना हामला लांलालै बाल बोरै बोरै जाबाय थायो बे अके ओमफ्राय जोंहा मा होनदों सर्ट भिडिअ होदों प्लिज नाय अके नायगोन दे ओमफ्राय जोंहा मा होनदों निउ फ्रेन्ड कामनो एमएमबि अके ओमफ्राय कुक अन थेंक इउ ओमफ्राय जोंना मा होनदों सोद्रोमा निर्जय बुरजा हायो नों बुरजा हायो नों कुक अन डाबल नुलाजोबनानैनो बोरैबा नुलाजोब्बाय बोरै खालामबावनांगौथाय नंबाय आं लाइभखौनो आन्दायलालाजोंसो ओमफ्राय जोंहा मा होनदों कुकआ एमएमबि आंबो निर्जय बायदि जावग्रा जादो भुमिकाखौ लागावबाय ओमफ्राय मा होनदों जा निर्जया एमएमबि आदै माथो मैया अनल' दोनदों नों नामा मैया ओमफ्राय जोंहा मा होनो रमा अन थेंक इउ ओमफ्राय आर'थिया गल गल गिदिं खोमा आंना दानाबो गल गल जाबाय थायोलै ओमफ्राय जोंना मा होनदों दिपा लोगो जाया ना मा होनो दिपाया दहायनिफ्राय लेंहरगासिनो सिबाया दिपा लोगो जानो लेंहरदों नै थांनानै खालामहै ओमफ्राय जोंहा लाइक डन निर्जय थेंक इउ
ओमफ्राय जोंना मा होनदों सोर बे दिदोम अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों गुगा मेगन गाज्रि जागोन जाखायाथ' आरोलै एबारनिफ्राय फ्रेस लाइफसो होनसैलाय आं दिदोमस्रि आगै मा खबर नै जोंहा बोरैबा नुजोबखायो आरो ना फ्रेस होबासो हामगौमोन ना दहायनिफ्रायनो जाम्बासो जादां फ्रेस होबा एसेबाबो बासायो आरो ने एमाव आदै बोरै जाखोनो गैलालै फरायनो हाहां हायाहांसो जाबाय आं नै जोंहा सोदोम खुगा मा होनदों आर'थि मुला आलु आंहा नोंहालायसो जागौमोन ना मागौमोन दालाय आंहालायसो जादोंमोन नोंहालायसो जागौमोन बे जोंहा मा होनदों अके आंबो नायनो दिफानो ओमफ्राय जोंहा मा होनदों दिफा गैया जोंना दा आर'थि आदा लोगो खालामबाय दे दा बे खालामगोन बियो ओमफ्राय जोंहा मा होनदों पियासा मा होनदों हेल' ओमफ्राय जोंहा मा होनदों दिफा गैया जोंहा मा होनदों दिदोम आब' जागोननो ओमफ्राय जोंहा पियासा मा होनदों खनसे फैलायबायलै जारलासोलै खमावनो बारला लांलायबाय नै आंना जोंहा पियासा मा होनदों निर्जय आगै आइदि हरदो दे
ओमफ्राय आर'थिया मा होनदों? आनलास मा होनो? अनलास कुक सना दाउजों गोथावलै होमबालाय। ओमफ्राय जोंहा मा होनदों? लोगोफोर मा ब्लुरि नुजा नुजोबखो नोंसो मा बायदि नुदों? आलदा साइसनि जाबायलै बोरैबा लाइबानो मा जाखोथाय? मा होनदों? दिपा कमेन्ट खालाम दोंना होनो आर'थिखौ कमेन्ट खालामदों खालामाखैनो आर'थिया दा कमेन्ट खालामदों नो आदसा ओमफ्राय मा होनदों दिपा ग 3 नायबायमोन वानल' भिडिअ बेबो सापर्टसो आदसा बोरै जालायखो बेयालाय आर'थि रमा अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों जोंहा मा होनदों दिपाया जोंना मा होनदों गोदानसो सोदोम आब'नो ओमफ्राय मा होनदों जोंना दिपाया मोननै बुजिबाय आं मा होनखोथाय मोननै बुजिबाय आं माखौ मोननै जाखो दिपा आगै 2 PM फैनो ओमफ्राय जोंहा आर'थिया मा होनदों मा होनदों नेटवर्क प्रब्लेम आंना न'आव खुनुरुखुम कमेन्ट खालाम गासिनो आं जा प्रब्लेम जाखायो आरोना जोंनावबो बिदिनो खुनुरुखुमसो ओमफ्राय जोंहा रमा अन थेंकिउ ओमफ्राय जोंहा दिपाया मा होनदों रमास आब' बबेयावनो लाइभ होगोन दै बियो लाइभ होयो माबायाव 2 PM 3 PM बेयाव लाइभ होयो आरोना बेयावनो बे माबाजोंनो रमान चेनेलजोंनो माबा होगोन आरोना एलबि होयो बियो ओमफ्राय मा होनदों दिपा सापर्ट डान नै सापर्ट दान खालामबायनो बे खालाम MMBआ ओमफ्राय मा होनदों MMBआ दा गोजोननाय थाबायनो ओमफ्राय SP आब' जोंना मा होनदों निरजया SP आब' मोना बिलि लाइभआव जइन हरनाय होगोन आं आदसा गावनियाव थांनांगौ आरो ना लिंहरदों नै ब्लु लागाव आदसा
blue लागावनि आं आरोखि दे blue होना होबाय आङो cook on ओमफ्राय माबाया on दिपा आगै on ओमफ्राय निर्जय on thank you ओमफ्राय मा होनदों cookआ जोंना आर'थि blue गैया बेवहायनो बिबानो जायो बिजाखिना बियो बे अके बयहाबो बिदिनो जादोंनो जि बोरैबा असाइस जाखाबाय एबाराव लायबा नायनोनो हानो नागिरा बोरैबा नुजोबो ओमफ्राय नटिफिकेसनबो थांबासो नटिफिकेसन थांबासो सोर नायो आच्छा ओमफ्राय माने आर'थि जोंहा दिपा गैया आर'थि आदा रिटार्न खालाम आं गोदानसो नोंजों आच्छा जोंहा निर्जय on thank you ओमफ्राय cook on MMB बानासाव अके होनो like done एमाव thank you so much GT आरो Y सौबोनो हादों जोंहा थेंक इउ सै आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर ओमफ्राय जोंहा रुमा on आर'थिया मा होनदों आर'थिया मा होनदों ब्लु होदोनो ब्लु होखाबाय आङो आं दासो स्कुल मोनफैदों ओंखाम जाहोनि दे जेबो नङा दे जाहोग्रो ओमफ्राय मा होनदों रमा on thank you ओमफ्राय मा होनदों साइलेन्ट दोनबाय आं अके जेबो नङा दे थ'ल'नि ओमफ्राय मा होनदों GT हेलौ GT हेलौ आर'थिया जोंना ओमफ्राय मा होनदों आर'थि हेलौ होनो जोंना माबाया रमाया जोंहा मा होनदों लोगो जादिनि आर'थिनो दे कमेन्ट खालामना हो बिथाङा एसे बेस्थ'नो फरवार्ड खालामनानै भिडिअ खालामना हरदों आरोना दा बेक खालामगोन बियो ओमफ्राय माइ निजिब ब्लग हेलौ ओमफ्राय मा होनदों GT जइन प्लिजनो माइ एन जिप ब्लगआ मा होनदों उसने क्या बोला है
भैया जी, भैया भैया लाइए। थैंक यू सो मच मेरा लाइव स्क्रीन में आने के लिए। थैंक यू। Bây mang đó máy anh जी nick क्या बोला है साला ली। कैसे हो आप? अच्छे हो, मैं अच्छे हो, ठीक हूँ मैं ठीक। आप कैसे हो और कहाँ से हो आए हूँ, कहाँ पर आई हूँ? मेरा लाइव स्क्रीन में कहाँ पर आती हूँ तू? Baca mana? Dipa yang mana? Dipa gue original. ROT please back nih. ROT नै माबाया दिपाया नोंखौ साब खालामबाय ने, अननानै बेक खालामफिननाय जाबाय आरो ना। ओमफ्राय जोंहा मा होनदों? राधे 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 थैंक यू सो मच। बोलो सबके कान खोलो। क्या बोला है समझ नहीं आती है मैं। ओमफ्राय निर्जया मा होनदों? लाइभ स्क्रिन लाइ बोरै बिदि फैदे दानि मोनथिला बोरै बिदि जाखो। मेगनाव बोरैबा नुजोबखायो माने नायनो हानो नागिरा। खुनुरुखुमसो फरायखाबाय आं लाइभ स्क्रिन होख्रांनानै जारला जाबाय आङो। एबारनिफ्राय फ्रेससो लागावनोसैलां। रोमा अन लागाव माखौ जोंहरखोलै हाथाय अरखो हरबायलै खिन्थु थाब फरायनो रोङिनि जाबाय बे। ओइ बोरैबा जाबाय दै लाइभआ दिनैना दाख्लैनिफ्राय जागासिनो ओंखायनो मैयाबो लाइभ माबासो होखादोंमोन आङो। राम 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 थैंक यू सो मच ऑन रहने के लिए। माई न्यूज ब्लॉग नाइस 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 दिपाया जामादो ROT GT ओके फैदेनो मोजां माई एनजी ब्लॉग ऑन थैंक यू ओके बाय। क्या बोला? बाय किए थे दिदम से ने। ओके ओके आपका भी लाइव शो में आ गया। दीपा ज्वाइन मी काम बोला है। GTRY ने आपको बोला है ज्वाइन कर लो। और मान जहाँ
जया on thank you ओमफ्राय MMB अके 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 ओमफ्राय जोंहा मा होनदों दीपा ने क्या बोला है जेठी जी काम जॉइन मी रिटर्न पक्का वाहा बेहा नोंखौ लिंहरबाय नोंहाबो उल्थासो लिंहरबाय जारला जागोनलै बिदिजों लिंहरलायनाङा दे लागावलाखै ओमफ्राय मा होनदों जोंना रमा अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों दीपा डन अके अलाय डन खालामबाय नै हनै चेक खालाम ओमफ्राय मा होनो आब' आरथि आं साब खालामबाय आंखौबो खालामफिनदोनो दे लोगो खालामलाय ओमफ्राय जोंहा MMB आ माइ जिप लोगो खालामबाय नामा नोंलाय ओमफ्राय मा होनदों जोंहा दिपाया अन नाइस थेंक इउ जोंहा मा होनदों जिटि अके थांनि र'नो ओमफ्राय सानसुलि सफैनो हादों जोंहा थेंक इउ स' माच हाय हेलौ लाइक डन गुड आफ्टारनुन थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मा होनदों दिपा अके ओमफ्राय MMB अके अके थेंक इउ ओमफ्राय जोंहा मा होनदों फुरला ना मा होनो फैबाय मा ना बेबिनो फैदों नोसो जाबाय ओमफ्राय मा होनदों आं फैबाय मावजिनो लागावदों ओमफ्राय मा होनदों जोंना GTRY मा होनदों हिन्जावफोरनि गेजेराव बे साबथु गं मोनो गंगोनांफ्रा नायना थाबाय थायोल' नै लागाव हरबाय सोरखौ जावहरखोलै फुकन अफिसियेल सफैनो हादों जोंहा थेंक इउ स' माच लाइक डन थेंक इउ ओमफ्राय जोंहा माबाया होनदों फुरलिया मा होनदों खबर सबर बोरै एमाव गुमै जाव माथो खालामनो आरोना बिदिनोसै गेजेरावनो बर्थमान ओमफ्राय मा होनदों फुकन बर'जिया मा होनदों फुकन अफिसियेल ब्लगआ मा होनदों I come in baby नो लाव ओमफ्राय मा होनदों गुमै मा ओंख्रि जाथ'वाखैलै होननाय गुमै मा ओंख्रि नो सोंबावबाय जाथ'वाखै मा ओंख्रिथाय मोनथिया ओमफ्राय मा होनदों मा रखम खौरांफोरानो फुकन बायनाय दा मा होनदों जिटि सोर बियो आरथिया मा होनदों जिटि खालामबाय दे नो ओमफ्राय मा होनदों अके होनो जोंहा माबाया अकेथ' होननाय जाखायो अनसो होननाय जादों बियो
एमारदैया मा होनदों मा गुलाय गुजाय जाखोनो मिथिला गुलाय गुजाय जाजोब्बाय गुलाय गुजाय जाखो गुमैनो मिथिला दै मिथिला बोरै बोरै जाजोबखो लाइभआनो बोरै बोरै जालाजोब्बाय मैयानिफ्रायनो मैया दाख्लैनिफ्राय आपडेट जादों आरो ना आपडेट जाबाय लाइभआबो दाना अके आब' नै जोंना माबाया जिटि आर वाइ आ ओमफ्राय मा होनदों गखाय हाय सोदोम गखाया हाय सोदोम बादसा ना मा होनो मा मा होनलाबायखोथाय फाट्टा मोनाखैलै फन बायनाय आङो मा मा होनखोथाय गखाय हाय सोदोम बादसा सोबावनो ओमफ्राय मा होनो जोंहा सानसुलि लोगो जा खालाम दोनो ओमफ्राय जोंहा मा होनदों लाइभआ बेबायदि ओंखारबा मारै फरायनो सुखुयै गैया बिदिजों नायबाय आङो आंनो खुनुरुखुमसो नायगासिनो मोना मोना जायो बोरैबा ओमफ्राय आर'थिया मा होनदों जोंना फुकिं लोगो जादो दे नो फुखन ना फुकें फुनखौसो लिंहरबाय खोमा ओमफ्राय लागाव हरबाय अन नो जोंहा फुकना अन थेंक इउ अन जोंहा फुकनाबो अन ओमफ्राय माबायाबो अके नै मिलियाबो मा होनदों आजा खौसो आजाखौसो फुदुं मा जाखोथाय आजाखौसो फुथुदों आं आदसा बिमायालाय अबाय थांखो ना नोंहाबो खारबायसो नामा ओमफ्राय मा होनदों बिबि नों ओंखाम जाखांबाय नामा ओमफ्राय मा होनदों जायाखैनो माबाया फुखन फैनाया दा मा होनदों ओइ यन ब्र' माब्रै दङ माबोरै दङ नोंलायनो ओमफ्राय मा होनदों सानसुलिया जोंहा फुरलिया ओंखाम जायाखै बा ओंखाम जायाखैबा जाना लादो जिउ लागाव हरबाय ओमफ्राय मा होनदों दंसाबो जेरै गेजेराव MMB ब्र' होनो ओमफ्राय सानसुलिया मा होनदों
नों हालाय मारै MMB आमायसो खबरानो ओमफ्राय मावजिनो लागा हरखो इसोरखौ होनहरखोलै फुकना मा होनदों फुकन जोंहा नों खालामगोन दां नों खालाम मा होनदों मा खालामगोन दा नों मा खालामगोन दा नोंसोरखौ बुंखोरा ओमफ्राय मा होनदों मा होनदों मावजि ओखिनो ओमफ्राय मा होनदों उन्दुनोसै आं दे उन्दुनोसैसो होमबा कुक अन MMB अन ओमफ्राय रमा अन ओमफ्राय मा होनदों जोंना सानसुलिया बिबि अन दंना गैला दंखोमालै दंखोमा एलाय माथो अन दं माथो नट अन हरखाबाय रमा अन थेंकिउ रमा अन ओमफ्राय MMB अके ओमफ्राय सानसुलिया मा होनदों मावजिसो होनखायो ओमफ्राय मा होनदों दं मावजिनो लागावबाय ओमफ्राय मा होनदों कुक अन थेंकिउ ओमफ्राय मा होनदों कुक अन ओमफ्राय थुलुनि अन थेंकिउ स माच अन थानायनि थाखाय थुलुनि जोंहा मा होनदों साइलेन्ट अके गुमै अबेया मा होनदों आब'आलाय खाथियाव गैया नामा दङ ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय मा होनदों रमा अन थेंकिउ ओमफ्राय मोजां मा होनदों गोदान सफैनो हाबावदों नै रहिका नार्जारि हाय हेल' थेंकिउ स माच आंनि लाइभआव सफैनानै गोदान नामाथाय आंजों गोदानबा अननानै फुल भिडिअ नायनानै कमेन्ट होनांगोन आं दा बेक खालामफिनो आरोना सिन्था दा खालाम ओमफ्राय जोंहा मा होनदों रमा अन मावजि बहा थांखो हाय है जिउनो ओमफ्राय मा होनदों सोरखौ गुमै जाबाय थाखो सानसुलि बाजै जेबो खोनाया साइलेन्टसो नोंसोरनि कमेन्टल' नुबायनो मा होनदों एमाव गुमैखौ होनदों थुलुनो ओमफ्राय थुलुआ मा होनदों अह होनो ओमफ्राय मा होनदों नास अन थेंकिउ अन थेंकिउ स माच ओमफ्राय जोंहा मा होनदों गुड आफ्टारनुन
दा नै जोंहा माबाया सोर सफैनो हादों एसि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव सफैनायनि थाखाय गोदानसो नामाथाय ना ओमफ्राय मा होनदों बाइबआव एमाव आं खा थांनि अके रमा मार्केट थांनि थाङोबा थांदो दे आंबो दोनखानोसै आरो ना दाबो जेबो दाबो जथुला जों मा होनदों दाबो जाहो जाखै आं र' होआखै आं र' आदसा कमेन्ट लिरनांगौसैलै on cook on ओमफ्राय जोंहा मा होनदों गया निउ आइडि खालामनो ओमफ्राय सानसुलिया जा मोनदों बिबि नों कमेन्टस खालामनो गिबाय नामा ओमफ्राय मा होनदों बेबिनो जा माबाया सानसुलिया जा मा होनदों कुक अन थेंक इउ हायदाय बा लोगोफोर आंबो दोनसै नामाथाय बाय बाय खालामदो नामा दोननोसै आंबो साबा दं आरोना सानसुलि फुकन कुक मेडाम एमएमबि बाय बाय खालामदो दे आंबो दोनसै आरोना टाइमाबो जालायबाय सासेयाथ' खोनाखाया जाहैबाय साइलेन्टआवसोखा
खर' सोदोम बाय मा मा लिरलां ओंखारलाङोलै बेलाय जारलासोलै। मालाय होनाय टाइमावसो सोरोम जेबो नङा दे जेबो नङा दाबसेयाव थानानैलाय माथो माथोबाव।